Orada yang berisi. कोई तरीका है भीख मांगने का? नहीं मलाई थपा जिरायना जासोदों एकदम बेनो गाथोन लोगोफोर गाथोना बेनो आरोना लोगोफोर So hello and welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर. So गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर. तो लोगोफोर जानो हागौ बयबो बे गोदान बोसोराव रंजादों पिकनिक जादों. तो जोंनाथ' पिकनिकबो गैया नालाय लोगोफोर दा बेरायहैगोन आरोना. तो आसा खालामबाय लोगोफोर नैबे फैबाय थानाय गोदान बोसोराव बयबो गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां बरायगोन जाहाथे इन फिउचार गासिनिबो साननाय हनायफोरा जाफुंलाङो. तो दायो जोंनि बरबाजार गाथोनावहाय पिकनिक स्पटआव बेरायहैगोन आरोना लोगोफोर. तो मानसिफोरनि पिकनिक जानायफोराव दसे बेरायहैनानै फैनोसै. तो नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. दायो सासे लोगोखौ नेबाय थादों आङो लोगोफोर. तो नायलांबाय था आरोना लोगोफोर. फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर गाथोनाव. ओमफ्राय नजाराखौ देखायनोसै आरोना नै. फै गिर नहीं जाएगा. पार कर लिया हमने जैसे तैसे करके. So guys nih थांगासिनो आरोना जोङो. नै बेबायदि गोजा आरोना गाइसमोन खासि. जों ब्रिजथिं ओरै थाबायलांसै आरोना गाइसमोन. Taman Bridge. Nih bridge ya guysman.
बारबाय आरोना ओमफ्राय पाराव देखायलायनोसै माबायदि सिचुवेसन माबायदि मानसिफोर सामान लेके पहुंच नेक्स्ट डॉट नै बिथिंजाय जायगाया मोजां आरो नालाय बोरि बोरि जोंना जायगाया दा बेयावनो जागोन दां जागासिनो guys ini malah eukang pakong zagasnya ada pilih mah बेनो गाथोन लोगोफोर गाथोना बेनो आरोना लोगोफोर Happy New Year Nita. Ini नै दासो लादों सामानखौ लोगोफोर नै जोंनिया मा लादों दाउदै ओमफ्राय दैसो लादों आरोना जोङो जेबो जायाखै जोंना गैयालै साना जादों माथो आरो Nani hui hui Nani Happy New Year Ren Thank you Daudi Happy New Year Ramung Las Daudi jangan dang Nah Daudi Nah Daudi Oh boy Ali ni apa ni Hai Baik, malah topa zirena zasdeng ekdom. जाए तो कहाँ जाए जाए तो कहाँ जाए हम जों एसे लोंस्रोनसै आरोना लोगोफोर नै उपाय गैया साहस गैया मोनथारदों गाज्रि दा मोनदै लोगोफोर गोदान बोसोरनि नामाव एसेल' हेपि निउ इयार गाइस नै जोंना जुरनल'सो हेपि निउ इयार होनदों all of you guys नै लोगोफोर मा होनो पिकनिक जायनो मोनाबाय आरोना ओमफ्राय मा होनो मानसिफ्रा नै थांहांबाय ओमफ्राय दा जोंबो दसे थानानै थांसै आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना दा मोनायावथ' माखौ नुबावनो बेयाव जेबो कारेन्टनि बेबस्था गैया नालाय दा जेखौबोथ' नुनाय नंला दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा नै बिथिं दङ नै दाबो सिखाराखै जोङो नैबे जिब्रन ब्लग ओमफ्राय आं मोजां सिनायनाय नंला होमबाबो खिथाबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना नै गाथोना बेनो आरोना गाथोना लोगोफोर
एकदम हेभि पिकनिक जायो आरो ना लोगोफोर नै मानसिफ्रा थांहांगासिनो